गाहाम जाथों आं बेनि थाखाय खेबसे बेयाव गसंनानै खेबसेबाव आङो बाथौ बोराइनि खाथियाव आर'ज गाबो खुलुमनानै दिनै बे हाबाफारि सिगांफ्राव हयथ' बेबायदि एसेबां गिदिर माने आकाराव बाथौ आर'ज जाफेराखैमोन जानो हागौ जायोमोन जे बबेबा समाव बाथौनि सान थायो बाथौ फुजा थायो बेफोराव गोबां मन्दिरफ्राव जायोमोन आंबो जिउआव गोबां बाथौ आर'जआव बाहागो लाबोबाय मन्दिरफोराव आरो जेब्लायबो आं बेखौनो लुबैयो जोंनि समाजा मोजां जाथों खारन बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोममोन बे खालि बर'निल'बो नङा आसामाव थानाय एबा नर्थ इस्टार्न रिजनाव थानाय गोबां ट्राइबेलफोरनि गुदि धोरोमा हयथ'बा गुबुन गुबुन नामजों बुङोमोनब्लाबो जों जेखौ दा बाथौ होननानै बुङो बेनोमोन होननानै दा जारिमिनाव फोरमायगासिनो दङ गोबां धोरोमनि सोलाय सोल' फैबाय मानसिनि समाजाव बे जायो सब समाजावनो दङ मोनसेबो समाज मोनसेबो हारिया मोनसे धोरोमाव ज' जानो हाया फ्रायानो आलदा आलदा धोरोमारि मानसिफ्रा गासै समाजाव थायो नाथाय बयनिफ्रायबो गोनां आरो मख'जाथाव बाथ्राया जाहैबाय मा जों जायखि धोरोमाव थाया मानो ख्रिस्टियान धोरोमानो जा एबा सतसंगियानो जा ब्रह्म धोरोमारिफ्रानो जा आरो कृष्ण गुरुखौ सिबिग्राफोर जा एबा सोरबा बुद्धिस्टफोर दङब्ला जों नैबे सैथोखौ बयबो मानियो जे बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम होननानै आंबो मानियो मानो होननानै बुङोबा जों बर' हारिनि परम्परा धोरोम संस्कृति हारिमु मावनाय दांनाय जानाय लोंनाय बेजों मोनसे सोमोन्दो दङ जों जायखि धोरोमाव थाङा मानो बेनि व्यक्तिगत जिबनाव न'खर जिबनाव बिनि सोलिनाय जिबननि आव फावाव बे बाथौ धोरोमनि माखासे परम्पराफ्रा अरायबो बेरखाङो नाथाय गोदो बेखौ जों फोसाबनो हायैयाव बाथौ धोरोमा जोबलांदोंमोन दिनै गोदान लेखा गोरोंफ्रा बेखौ फोसाबनानै दिनै गोदान महर होफैबाय धोरोमखौ बारा फोसाबनोबो हाया जोङो रिति नितियाव एफा एनै सोलाय सोल' खालामनो हायोबाबो जि मोनसे आध्यात्मिकता आराम धोरोम आरो सत्यनि जे फोरोंथाय मोनफा मोनफा धोरोमाव थायो बेखौ रावबो सोलायनो हाया दा बियो इसोरनि सायाव फोथायनायखौ लाखिनानैनो मोनसे धोरोमा जोनोम जायो दा दिनै आं मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों क'क्राझाराव बिथांमोना दिनै बाथौ आर'ज खालामदों बयनिबो गोसोआव दिनै मोनसे सोंलु फैदों जे बाथौ आर'ज खालामनानै बाहाय जों मा खालामनांगौ आजिखालि धोरोम आफादफ्राबो धोरोमनि महासभाफ्राबो मोनसे सामाजिक एजेन्डा थायो थांखि थायो दा बे समाव बर' सेंग्राफ्रा ड्राग्सनि खबलाव गोलैनानै जेरैबायदि जोबस्रांलांनो हमदों दिनैनि बाथौ आर'जजों बेखौनो नोंथांमोना जुदि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लानो मोनसे गियान हिसाबै मेसेज फोसावनो हायोबा समाजा बिराद गिदिर लाब जागोन आरो मोनसे जाहैबाय मा ड्राग्सआल' नङा दिनैहाय जेनेबा जोङो गौरब खालामो जे जों जाथिया जोबोद जौगाबाय MA BA निफ्राय लानानै MTech MSc गासिबो जोनोम जाबाय नाथाय जोंनि समाजाव दाबो बे गामि गामि नागिरोबा चाइल्ड मेरिज एबा उन्दै बैसोआव हाबा जानायनि संख्या दाबो जोबोद गोजौ क'क्राझार डिस्ट्रिक्टआबो धुबुरीनिफ्राय हमनानै लायोबा 3 नाम्बार बा 4 नाम्बारावनो दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो उन्दै बैसोआवनो हाबा लानाय बाहाय बर' हारियावबो दङ बर'फोरनि गेजेराव आरो बेथ' मोनसे आयेन दंखायो आरो समाजा बोरै गेब्रेलांनो नागिरो उन्दै बैसोआव हाबा लायोबा बेफोरखौ नायजोबनानै चाइल्ड मेरिज आरो ड्राग्स बेनिफ्राय मुक्त खालामनो उदांस्रि खालामनो जोंनि समाजखौ बेनिफ्राय उदां खालामनायनि मोनसे नोंथांमोना जुदि थांखि लानानै आवगायलाङोबा आं सानो बाथौ धोरोमनिफ्राय बे हाबाफारिखौ लाना आवगायलाङोबा समाजा 1 बोसोरनि गेजेराव मोनसे सोलायनाय फैगोन आं बेखौनो आसा खालामो खेबसेबाव आरोबाव दिनै गोबां बाथ्रा बुङालासिनो आङो गोसोमोन दाखालि जागायजेननाय सानावबो फुङाव आङो बेनि मावनाय दांनाय प्रिपारेसनखौ नायनानै थांदों आरो दिनैबो आङो बाक्सायाव थांनो गोनां
जोबोद गोनांथार मिटिं आंनो बेखेवनांगौ नाथाय आं बेवहाय थायाबा बोरै जानो जोंहा आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारिया आंखौ दाखालि बुंदों सानसेबाबो थानांगौ नोङो होननानै आं ओंखायनो फुंनि 5टायाव गुवाहाटियाव ओंखारबोनानै गुवाहाटिनिफ्राय दा बेवहाय आं सफैनानै फुजा होबाय नोंथांमोनजों नुजाबाय आरो आं बेनिफ्राय बाक्सायाव खालामदों आं दा जों थाफाबाय थानो हानाय नङा बेनि थाखाय खेमा बिनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय